बे समाव दंफैयो आङो बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय साहा राजाबिलि गामियाव नोंथांमोना जेरावबो मिथिखाबाय नुखाबाय जेरावबो अखा हानायजों दैबाना जानायनि समाव दा बिथांमोना राजाबिलि थागिबि सुबुंफोरा माखासे खस्थ' जारलायाव गोलैनो गोनां जादों। दिनैहाय आं बिथांमोनाव दैबाना जानायाव बिथांमोना ओंखाम ओंख्रि संनो जेरावबो मोनाखै। दिनैहाय जानजिसे हान्थुसे गाहाम दैबाना जानायखौ नुनो मोन्दों। दा बिथांमोनाव मा बुङो आं बिथांमोननियाव माखासे खोथा सोंनो लागोन। दिनै मादै नोंसिनावथ' दैबाना जादों बिनि सायाव मा फोरमायो? ओं जादो सानसे ओंखाम मोनजायाखै, ओंखाम संनो जायगा गैया जोंनाव, अदाबबो गैया। सरकाराबो सरकारनिफ्राय रावबो फैयाखै, जोंखौ एकदम नायानो सरकारा। ओजोंबो लामा गैया, ओजोंबो माबा गैया। रिलिफनि माइरं मोनदों, बेखौबो लायनो हायाखै जोङो फिसाफोर। मा जायगा होदों इयो? राजाबिलि होननायखौ। ओमफ्राय दिनैहालागै रावबो सरकार नायफैयाखै? रावबो सरकारा नायफैयाखै। नायफैबाबो फट खाथियाव नायफैफ्लायो, दलं होगोन होनो, ओमफ्राय होआ जोंनो। बे दलंखौ खेबनै खेबथाम बारलाङो, ओमफ्राय फटक थिखां लाङो, ओमफ्राय जोंनो दलंखौनो होआखै। मिटिं फैबाथाय फैफ्लाबाय, मिटिङाव थांबा होनफ्लाबाय, ओमफ्राय जोंनो होआनो। होमबा जों बबाव थानांगौ? बेसेबांसो परियाल दं बेखिनि एरियायाव? बेखिनियाव गामि दरब्रैयानो। गामि दरब्रैजों रायजो जायो माने? रायजो जायो, ओं। ओमफ्राय थाबायो, गामि दरब्रैजों थाबायो। ओमफ्राय बेसेरा दा बिराद खस्थ' जादों, ओइ गेमनि लामाखैसो थाङो। बे बोसोरावल' जादों ना थांनाय बोसोरावबो जादों? आगोलनि बोसोराव जादों, थांनाय बोसोराव जायाखै, बै आगोलनि बोसोराव जादों। ओमफ्राय इयावबो बटपटिजों थिखांना लांफैदो, जोंनो आमुक होगोन तामुक होगोन, दलंखौ फाहामना होगोन, लामाखौ थिग खालामना होगोन होनदोंमोन, होआखै बिदि। दा बिथांमोननि दुखु जारलाखौ बयबो मिथिबाय जानो हागौ, आरो जों गुबुन सासे मानसिनाव सोंबावनो लादों। বাইদেউ কি কবা? আমার ঘৰত পানী উঠছে, ভাত ৰান্ধা খাব পোৱা নাই, গৰু থৈছো আমি মথাউৰিত। এনে কিমান দিন হ'ল? 2 দিনমান হ'ল, 2 দিনমান পানী উঠছে, আজিয়ে বেছি উঠছে পানী। এতিয়া কোনোবা চৰকাৰে আহিছে না চাবা? আহা নাই। এতিয়া চৰকাৰৰ ওপৰত কি কবা? চৰকাৰে আমাৰ দলংটো দি দিলি ভাল হলা হয়, আমাৰ ৰাস্তা ঘাট লাগে। এতিয়া আপোনালোকে ঘৰৰ পুৰা পানী সোমাই আছে? পুৰা মাত্ৰা পানী আছে আমাৰ ঘৰত। এতিয়া ভাতটো ক'ত ৰান্ধে? ভাতে ৰান্ধা নাই আজি পুৱাত, ভাতে ৰান্ধি। এইটো হ'ল কোন নদীৰ পৰা পানীটো আহা? কিবা পহুমাৰা নদী। এইটো কি বহুত ডাঙৰ হৈছে না? ডাঙৰ হৈছে। পহুমাৰা নদী আছে, ৰূপহী নদী আছে, দুইফালৰ পৰা পানী উঠে আমাৰ। গৰু ছাগলৰ অৱস্থা কি হৈ আছে? গৰু ছাগল বান্ধি থৈছো, গায়ে খাব পোৱা নাই আজি। এটা জাগাত মাত্ৰ বান্ধি থৈছো, আজিৰ দিনটো গাছে খাব পোৱা নাই। नोंथांमोना मिथिबाय नै जोङो गुबुन सासे मानसिनाव सोंबावनो आखायाव বাইদেউ কোচোন কি কবা? কি ক'ম আৰু যেনেন অৱস্থা কি ক'ম, পানীটো দেখাই পাই আছে না, কিমান পানীৰ মাজত আমি কষ্ট কৰি থাকি। আপোনালোকে এই ৰাস্তাটো কোন ফালে যায়? ৰূপহী আজি যাবই পৰা নাই, বাজাৰতে যাব পৰা নাই, পানী এক গল পানী। তেনেহ'লে আমি কি কৰিম? গৰীব মানুহ, আমাৰতো ডেইলি বাজাৰত কিবাখিনি নিব লাগে, বেচবা লাগে, আনব লাগে, খাব লাগে। এতিয়া আমি উপায় নাই আৰু, আজি এনে থাকিব লাগিব আৰু। এনে গৰু ছাগল ক'ত থৈছে? গৰু ছাগল মুঠৰ এই গেটত নি থৈছো। এতিয়া গেটতো ঘৰ নাই না, এনে বৰষুণ হ'লে থাকে আৰু ভিজি এনে পানীতো ৰাখিব নোৱাৰে না, প্লাষ্টিকো নাই, কি কৰিম, উপায় নাই আৰু। जों मिथिबाय बिथांमोना माखासे गावसिनि दुखु जारलाखौ खोन्थादों, आरो जोङो गुबुन सासे मानसिनाव सोंबावनो लादों। কোচোন কি কবা? दै बानाया जोंनाव दिनै जानानै गथ'फोरा स्कुलावबो थांनो हाला, दलंनि लामाजों थाबायनो हाया। दा फरिखा खाथि, गथ' माखाखौ जों स्कुलावबो दोनहैनो हाया, गथ' माखाबो दा स्कुलावबो थांनो हायाखै, 2 सानथाम जाबाय। दा फरिखा खाथियाव स्कुलाव थांनो हायाबा गथ'फोरा माखौ मोनगोन सिखायनायखौ? बिनि थाखायनो जोंहा बेसेबा जारला। सरकाराबो जोंखौ एसे नायफिनबा जों मोजां मोनगौमोन। दलं लामा थाबायनानै थांनो हायाबा गथ'फोरा न'आव थाबाय थाबा मा रोंगोन? जाम्बा जाम्बि जानानै बिदिनो जों गोरिबनि फिसाफोरा बिदिनो जानानै थानांसिगोन दा। रोंनो गोनां एसेयाबो स्कुलाव थाङाबा, मास्टरनि सिखायनायखौ मोनाबा इसोर माखौ मिन्थिगोन, माखौ लिरगोन, माखौ फरायगोन? स्कुलाव थांनो मोनाबा इसोरबो फरायनाया गोसोआ डाउन जायोना। बिनि थाखायनो जों दा सरकारखौ एसे नायफिनफैगोन होननानै आसा खालामहरनाय जाबाय। दिनै नोंथांमोना दि ओंखाम ओंख्रि संनो उसुबिदा जाना दं, दै लोमनानै बबेयाव संगासिनो दं? बिदिनो खना खनि जायगा थानायावनो माबा मोनसे
अन्थाइफोर जाबनानै संनांगौ जानानै फैदों एसे एनै गथ'फोरनो जाहोआबा जोंबो मालाय बोरै नायनानै थागोन बेनि थाखायनो खस्थ' मस्थ' जायगा एसे थानायावनो अन्थाइ बा माबा मोनसे दिखांनानै संनानै जाहोनाय जादों फुंनि जानायखिनिखौ नोंथांमोननि बे दलङादि थांलाय फैलाय लामाया बायना दङ मब्लानिफ्राय बायनाय बे दलङा बे दलङाथ' बिदिनो दैया देरबानो दुखांजोबनानै दैया बेसेबा गेदेर जायो बायाबाबो जों दलं बारलांनाय लामा सिगाङावनो दैया गेदेर जानानै गथ' गथाय बारनो हाया स्कुलाव थांनो हाया दा आरो जोङो गथ' गथायखौ खैजोनखौ बानानै दोनहैगोन आरो साइकेलजों थांनो मोनाबा आजिखालिनि गथ'फोरा थाबायना थाङा ओरै होननानै बुङो जों होनो थौ जों बारनानै दोनहैगोन होनबाबो थाङा दा आरो बिदि स्कुलाव थाङासिनो थाबाय थाबा दा जोंनि फिसाफोराबो एसे एनै रोंनो गोनाङाबो बिदिनो सिखायनायखौ थालांनाय जागोन आरो नोंथांमोननि बे दैबाना जानाया बे बोसोरावल' जादों ना थांनाय बोसोरफोरावबो जानाय जोंनि दै बानाया बिदिनो दैज्लां जाबानो बोसोरफ्रामबो जायोआनो जाया नङा जाबायानो थायो दा सरकाराबो नायफैबाय थायो माबा मोनसे दै गेदेर जादों होनबानो आरो माबा मोनसे जादोंबानो जोंफोरनि दालांखौ फट' दिखां लाङो इमान बोसोरनै बोसोरथाम बोसोरबायानो जाबाय दाबो दालांखौनो फाहामा बेखिनि दालां फाहामनोनो सरकारा एसेबो माबा गैया नामा बे दैमाया मा दैमा बियो बे दैमाया पमरा दैमा होननानै बुङो पमराजों रुपिजों लोगो नांनानै थेवबो पमरा दैमाया बांसिन गेदेर जानानै जोंनि गामिखौ नारसिनसिनो दैबाना जानानै ओजोंबो न' दुवार गासिखौबो लोमहोनानै मानसिफोरखौ आलाय सिलाय खालामो मोसौ बोरमा दोननो जायगा गैया अमा दोननो जायगा गैया दा जोंफोरा अमा दं बोरमा दं हांसो दं बेफोरखौ दोननोनो जायगा गैया जानानै आलाय सिलाय जाबाय दं बिथांमोना फोरमायबाय माखासे रायजो नाङैनो जुब जुब अखा हानायजों दै लोमनायजों दिनैहाय बिथांमोना बेसेबां हास्थियाव गोलैनानै दङ माखासे दिनै ओंखाम संनो बिथांमोना मोनाखै आरो बिथांमोना जानजिसे आरो हान्थुसे दै लोमनानैबाबो खस्थ'यै भुगिनानै दङ आरो माखासे जिब जुनाराबो बिसोरना खस्थ'यैनो भुगिनानै दङ दा आङो दङ बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारिनि खौरां मोनसे गोजोनथाव खौरां दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला फरायसाफोरनो मोनसे मोजां सुबिदा लानानै फैदों बावैसो मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरा थाखो जिसेआव मुं थिसननो गोनो गोथो जानानै दंब्ला नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला नोंथांमोननो मोजां सुबिदा लानानै फैदों मुंबो थिसननो हागोन आरो स्कलारशिपबो मोनफुंनो हागोन नाथाय बेनि थाखाय नोंथांमोना मोनसे आनजाद होग्रोनो नांगोन आरो बे आनजादखौ फैगौ 19 जुन रबिबार खालि खुंफुंनाय जागोन बेसेन होआलासेनो फरायसाफोरा आनजादखौ होनो हागोन आनजादा फुंनि 11 बाजिनिफ्राय सानजौफुनि 1 रिंगासिम खुंफुंजागोन आनजादखौ फरायसालिनि केम्पासावनो खुंफुंनाय जागोन दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला फरायसालिया क'क्राझार सहरनि सोनाब फारसे थानाय सान्दामारियाव दं गोबांथार मिन्थिनो थाखाय नोंथांमोनहा 9435293000 नङाब्ला 9678129337 जानबुं अनजिमायाव खौरां लाहरनो हागोन